दा दिनै जोङो गिबियावनो राकेश ब्रह्मनि जितु हाग्रामा महिलारिखौ जुमाय फाग्ला आरो मुसलपुर जिल्ला बेजों लोगोसेनो मुसलपुर जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ अर्थात बिपिएफनि मावथिफोरखौ जुमाय फाग्ला होननायनि सायाव प्रतिक्रिया होनो सानदों। जों बयबो मिथिगौ, सारा बिटिसि मिथिगौ, आसाम मिथिगौ, भारतबर्षआ मिथिगौ, हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिएलटिनि जितु संग्राम सशस्त्र संग्राम बे संग्रामनि गेजेरजोंनो दानि बिटिसिआ दाजादोंमोन आरो बिथांनि नेतृत्वआवनो दिनैनि जितु भारतनि जितु 6 शेड्यूल्ड भारत संविधाननि बिनि सिङावहाय बेखौ दानाय जादों। बेखौ जायफ्रा जाम्बा, जाय मानसिफ्रा मिथिया, हयथ' आं बे मानसि बिथांखौ राकेश ब्रह्म बिथांखौ बुंगोन, बिथाङा सासे नेहात आरो रोंथारि सासे बर'नि जारिमिन, बे बर' आलादा रायजो बिनायनि जारिमिन, बर'नि राव हारिमु, बर'नि संस्कृति, जातिनि अस्तित्व संग्रामनि खोथा, राजनैतिक अधिकार संग्रामनि खोथा, बेखौ बे राकेश ब्रह्म होननाय मानसिया जेबो गियान गैया। এই गतिके बेफोरबायदि सासे मानसि, जाय मानसियानोखि बिटिसिआव केवल थाखानि बोलोजों राजनितियाव फैदों, बे गथ'आ खुनु राजनैतिक, सामाजिक, सांस्कृतिक खुनु बेकग्राउन्ड गैया, खुनु बेफोरनि गियान गैया। बेनिखायनो बियो दिनै जि गोसो, जि खुगायाव फैयो, जि गोसो जायो बेखौनो बुंनायखौ सावरायदों। बे सोरखारा बोसोरसेयाव मोनबैसे लामा मावखो, मोनबैसे दालांनि खामानि मावखो? आं स्वयं मुसलपुर ओनसोलनि सासे माने मा होनो बिनि नागरिक, बिनि एक्स एमएलए, एक्स एम, बेवहाय दिनैसिम फाक्का ससेबो लामा जायाखै, गोदानै दलां गंसेबो जायाखै, बेवहाय खुनु न' गंसे गोदान लुजायाखै, खुनु बेवहाय डेभेलपमेन्ट एक्टिभिटि खुनु मोनसेबो बेवहाय जायाखै। उदाहरन हिसाबै बिथांमोना बुंथों जे मुसलपुराव मा गोदान खामानि मावखो। बेजों लोगोसे बुंनांगोन, आंथ' थिफुदला होननानै बुंदों, गोबां थिफुदला खोथा बुङो। बिथांनि घोषणा, बिराद गिदिर घोषणा होलांनानै दङ। हयथ' बे थांनाय हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो माने 6 फाइनेन्सनि जि आसनिनि गेजेरजों मुसलपुरनि टाउन डेभेलपमेन्टनि थाखाय 100 crore बा अन्यान्य जिल्लानि जोंनि हेडक्वार्टार साब डिभिजन बेफ्राव 100 crore जे 6 फाइनेन्सआव हमनाय जादोंमोन। दिनैसिम बे थाखाखौबो केन्द्र सरकारनिफ्राय लाबोनो सक्षम जायाखै। इभेन डिआरडिनि दिनैसिम गोदानै खुनु फान्डिं जायाखै दासिम। 1 बोसोरनि बारलांबाय, 1 बोसोर जाबाय, किन्तु दिनैसिम डिआरडिनि खुनु गोदान थाखा फैसा फैयाखै, खुनु गोदान आसनि लानाय जायाखै। दिरिङाव दालां फोसावहैदों, बे माने सुबनखाता टु निकासि रडनि दिरिं दैनि सायाव जितु बायनानै थानाय दालां, बे दालांखौ घोषणा खालामदों रायजोनि सिगाङाव जे बेखौ बले माने मा होनो गोदानै लुफुंजासिगोन। किन्तु घोषणा जानायनि दिनै 1 बोसोर जालांबाय, बे दालाङाथ' दाबो जायाखै, बयबो नुदों। जों बेखौ ओरैनो प्रतिक्रियानि नामाव होनाय प्रतिक्रिया नङा।
बे जाहैबाय बास्तब दिनै नोंथांमोना थां बेवहाय नुगोन बे दालाङा गोबायैनो दङ दासिमबो मा होनो बेवहाय बिपिएफआ लुफ्रामनाय बोरिमाखा जिथु दिरिं दालां दैनि सायाव लुनाय दालां दिनैसिम बे दालांखौ गोदानै राकेश ब्रह्मआ बेखौ उद्बोधन खालामहैदों उद्बोधन खालामदों किन्तु दिनैसिम जाफुङाखै जि दालाङानोखि हाग्रामा सरकारनि दिनाव बिपिएफनि सासननि समायाव बे दालांखौ लुनाय जादोंमोन दिनै बे गोदान सरकारा बेखौ कमप्लिट खालामनो हायाखै बेफोरबायदि लासिंसिं खोथा बिनि अनगायै आं दा खोनादों जे जोंहा मा सालबारि साब डिभिजननि आन्दाराव सनाफुलि रुपाफुलि होननाय बिसिडिसिनि सनाफुलि रुपाफुलिनि बिसिडिसिनि आन्दाराव गनकपारा टु सैतानगुरि रड कमलाकान्त बसुमतारी होननाय कन्ट्रेक्टरनि नामाव बिथाङा लादोंमोन बे खामानिनि दालां बायनाय खोथाखौथ' बधकर पेपाराव ओंखारदों माने टिभिफ्रावनो ओंखारदों आरो बिनि थाखाय मा होनो सासे इन्जिनियारा सासपेन्सन जानांगौ जादोंमोन सानै एसिस्टेन्ट इन्जिनियार सासे सासपेन्सन जानांदों आं गिबियावनो बुंगोन बे राकेश ब्रह्मआ खुनु बेकग्राउन्ड गैया होननायनि खारना बेखौ बुङो बे सासे कन्ट्रेक्टर दुइ नम्बरि कन्ट्रेक्टर खारन बे कन्ट्रेक्टरनि दालां लुनाय माने खैएक दिनावनो बियो बायदोंमोन आरो बिनि थाखाय इन्जिनियार आरो एसिस्टेन्ट इन्जिनियारनि माबाया साकरिया सासपेन्सन जानांगौ जादोंमोन आरो नै दा तिहुदुमनि रड मावगासिनो दङ सिङाव मा होनो प्राइमार होआलासिनो खामानिखौ मावदों माने ब्लेक टपिं होनाय लोगो लोगोनो बियो गासिबो गुरलाब गुगाजोबदों बिथांनि जथ' खामानि PMGSY होन जि कन्ट्रेक्टआनो होन मोनफ्रोमबो खामानियाव कमप्लेन दङ आरो बिथाङा कन्ट्रेक्टर सासे थाखानि बोलोआव प्रमद बर'जों थाखानि बिनिमयाव बियो केन्डिडेट लादों आरो बेहा खुनु सामाजिक राजनैतिक खुनु माने गियान गैया आरो बियो जोंनि बिटिसि ओनसोलनि भबिष्यतनि जातिनि भबिष्यतनि ओनसोलनि भबिष्यतनि थाखाय बियो माने भयंकर खोथा खारन बेफोरबायदि नंखाय मानसिफोरखौ लानानै दिनैनि बे सोरखारा दिनै बिटिसिनि गोबां माने गिदिर माने सिमांनि खोथा बुङो आं खोनादों बावैसो आगोल खख्लाबारि जोंहा बे फार्माव थांदों माबा 1 किल'मिटार माने फिसारि जावनोसैनो अर्थात आं सानदों आं बेखौ बुजिदों 1 किल'मिटार फिसारि जावनानै बिथाङा बिटिसि रायजोनो ना जाहोजोबनोसै नामा खारन बिथाङा माने फिसारि डिपार्टमेन्टनि EM बेखायनो बिथाङा माने 1 किल'मिटार फिसारि जावनानै बेवहाय ना फिसिनानै सारा बिटिसि ओनसोलनो जाजोबहोनोसै आरो बावैसो खोनाबाय थायो अमा मिशननि जितु कनसेप्ट बे कनसेप्टखौनो दिनैसिम माने रायजोनो मोजाङै खोन्थानो रोङाखै अमाखौथ' बर'फ्रा साधारन भाबै ट्राइबेलफ्रा ट्रेडिशनेलि फिखायो अमाखौ फिनोबो रोंखागौ अमानिफ्राय मा जायो बे अमाया बोरै प्रडाक्शन जागोन अबाव पेकेजिं जागोन
अबाव बेनि माने ससेस खालामगोन अबाव मार्केटिं जागोन बेनि खुनु कनसेप्ट क्लियार नङा आं बेखायनो बुंदों बिथाङा इएम जानायनि सिगां डिपार्टमेन्ट सालायनायनि सिगां डिपार्टमेन्टफोरखौ मोजां स्टाडि खालामथों बे फिसारि ना फिसिनायनि आबादखौ बोरै मावो बेफोरखौ गाव ट्रेनिं लाग्रोनाया मोजां ट्रेनिं लाग्रोनांगोन आरो बे मोजां बुजिग्रोनांगोन बेवहाय जोंहा सम्भाबना मा दं गैया बियो मोजां बेखौ बुजिग्रोनांगोन दा बिनि अनगायै भेटेनारि डिपार्टमेन्टआव अमा मिशन आं दहायनो बुंबाय अमा मिशना मा दिनैसिम रावबो बुजिया जेबो एक्टिभिटि नुवाखै माफा मानै हांसो रानदोंनो बोरमा माफा मानै रानदोंनो बेजोंनो थारमाने बिटिसिनि मा होनो डेभेलपमेन्टखौ बिथांमोनहा नुबाय बेनो बिटिसिनि डेभेलपमेन्टआ जोंनि बिटिसिनि जिहेतु सेसन मा होनो एसेम्ब्लिनि कुइसनफोरखौ खोनासंदों नायदों मोनसेबो उत्तर सटिक उत्तर गैया मोनसे कुइसननिबो कारेक्ट एन्सार जेबो मोनाखै बे प्रश्ननि उत्तर मोनसेबो जायाखै बेवहाय बिथांमोना एसेम्ब्लियाव जेखौ पबित्र सदन होननानै बुङो जि सदननिफ्रायनो आयेन दानाय जायो जि सदननिफ्राय देशखौ परिचालना खालामनाय जायो देशनि भबिष्यतनि खोथा आलोचना जायो आयेन कानुन रचना जायो दिनै बेवहाय बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंदों गतिके बिटिसिनि रायजोखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय खोथा बुंनानै बिथांमोना सालायनो नागिरदों बिथांमोना पदे पदे माने गादलिनगासिनो दं दिनै रायजोनि मोखाङाव थांनो हायाखै थांनाय बिसायख'थियाव रायजोनि भट लानानै फैबाय जे माने बहुत खोथा होनानै बले सेंग्राफोरनो सिख्लाफोरनो साख्रि होगोननो न'खरे न'खर आइजोफोरनो ससाइटिफोरनो आत्महायगतफोरनो 75,000 थाखा होगोन होननानै माखासे निबनुवाफोरनो स्किल डेभेलपमेन्ट होगोननो संस्थापन खालामगोन आरोबाव नानानथा रोखोम माबा शिक्षा अभियान माबा अभियान हेन तेन खालामदों न'खर न'खर थांनानै बै माबा मा होनो स्टिकार मारिहैदों बेफोर जातिखौ अन्धकाराव लांनानै दिनै बिथांमोना मा होनदों दिनै क्षमतायाव फैदों बिनि परिणामखौ मोनगोन हयथ' दिनै 1 बोसोरावनो बिनि प्रतिक्रियाखौ जों रायजोफोरनिफ्राय मोनदों जे भुल खालामबाय होननानै दिनै रायजोआ स्वीकार खालामो जों जे प्रमद बर'खौ अर्थात बिथांमोनखौ सरकार दाहोबाय बे भुल जादों दिनै माने रायजोआ स्वीकार खालामो बेखौ नुबोबाय थादों बिभिन्न मा होनो फेसबुक ससियेल मिडिया बेफ्राव जोङो नायबोबाय थादों आरो बेफोरनि प्रतिक्रियाखौ हयथ' बहुत मानसिया बेनि रिएक्शनखौ होनायखौ नुबोगासिनो दं लासिंसिं खोथा जे हाग्रामाखौ जुमाय फाग्ला होननाय खोथाया जे जि संग्रामनि दारै दिनै सृष्टि जानाय बिटिसि सोरखारखौ दिनै बिथाङा बे गादियाव जिरायनानै जि सरकारनि इएम जागासिनो दङ बिथाङा बेखौ हयथ' मिन्थिया बोरैहाय बिटिसि सृष्टि जाखो बिनि दैदेनगिरिया सोरमोन बेखौ सोर सुक्ति खालामखो बिथाङा जेबो बिनि गियान गैया गतिके बे स्वाभाबिक होननानै लादों आं बे सासे एकदम नेहात रोंथारि सासे मानसि गतिके हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव बा हाग्रामा महिलारि जोंनि दानि आफादगिरिनि सायाव बेफोरबायदि रायजोआ हयथ' बहुदा सिन्था खालामनो बाध्य जादों बिथांनि खोथायाव आरो जों बाध्य जादों जिल्ला बिपिएफ आफादा जे जों गासैबो
जिखिनि आन्दलनखारिमोन बिटिसिनि सुक्तिनिफ्राय आदि आन्दलन खालामनानै सुक्तिसिमहालागै आरो 17 बोसोर जितु सासन खालामबोबाय हयथ' बे खोथाखौ नायोब्ला बिटिसिनि साननो गोरों मेलेमजिबि साहित्यिक बुद्धिजीबि मानसिफ्रा हयथ' बेखौ बुजिगोन जे थांनाय दिनफोरनि जितु बिटिसि ओनसोलनि बे ओनसोलनि रांखान्थिनि अबस्था जोंनि सामाजिक बेबस्था आरो जोंनि जिखिनि हान्था मेला देहा फाहामनायनि खोथा साइस्थ'नि खोथा लोंनाय दैनि बान्दो बालानि खोथा गोबां बेफोर समस्याजों बे ओनसोला गोग्लैसोनानै दंमोन दिनैनि जुदि जोङो आसाम आरो बिटिसि ओनसोलखौ बुद्धिजीबिफोरखौ सामाजिक संगठनफोरखौ धोरोमारि आफादानो जा बिभिन्न जोंनि गेजेराव जि जाति जनगोष्ठियानो जा बिनि गेजेराव जोङो खोथा बुंनो थाखाय आं आंनि दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायदों बिथांमोना बर' जातिनि खोथा बुंनानै बर' जातिखौ केन्द्र खालामनानै बिथाङा लिडार जादों नाम्बार 1 बिथाङा बड'लेण्डखौ त्याग खालामनाया बिनि 1 नम्बर दस प्रमद बर'आ बिएलटिआ सुक्ति खालामदोंमोन बड'लेण्ड गाराखैमोन बिनि आगोल बिएसि जादोंमोन बिएससिआवबो बड'लेण्डखौ गाराखैमोन दिनै मा होनो बिटिआर सोरखार बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा होनो प्रमद बर'आ बेखौ माबा मोनसे बिनिमयनि गेजेरजों बियो फानदों आरो जातिखौ बिक्रि खालामदों दिनै बिपिएफनि जनप्रियता आरो इउपिपिएलनि जुदि जनप्रियताखौ नायोबा नोंथांमोना निस्सय नुगोन बियो सिदा खोथा जे बिपिएफआ थांनाय बिसायख'थियाव बयनिख्रुइ बांसिन अनजिमा लानानै देरहासार जादों 17टा एमसिएलएफोरखौ जोङो रायजोनि समर्थन मोननानै देरहादों बेनो फोरमान जे बिपिएफखौ जे दिनैसिम बिटिसि ओनसोलनि रायजोआ गनायो बेनो फोरमान बिथांमोना बुंदों बिपिएफ थानाय नंला बिपिएफखौ बावलांसिगोन बिथांमोना साबैसे देरहायामोन साबैसे बेसे जनखौ रायजोआ भट होदोंमोन मात्र 11 जन 11टा सिट देरहादोंनै बिथांमोना फैदोंमोन आरो बुंनो नागिरदों बिथांमोना जे माने बिपिएफआ माने बेवहाय समर्थकानो गैला भित्तिहीन खोथा जेसेखिनि समस्तिफोराव जों जेनदोंमोन एकदम नगण्य जुदि तुलनामूलक भाबै जुदि जोङो नायोब्ला जे बिटिसिनि जौगानाय आरो आसामनि जौगानायखौ जुदि तुलना खालामनानै नायोब्ला बिटिसिजों रुजुनो हानाय दासिमबो आसामनि दाब दाब जिल्लाफ्रा बे रोखोमनि दावगायाखै बुंनो थाङोबा बिटिसिनि जौगानायखौ लानानै बा बे बिएलटि एकर्डखौ लानानै भारतनि माखासे मिनिस्ट्रिनि मानसिफ्रा बेवहाय गोबां बाख्नायदों आरो इभेन सिक्किम बायदिनिफ्राय फैनानै बिटिसिनि मडेलखौ फल' खालामनो थाखाय बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टखौ नायफैदों बिनि प्रशासनिक बेबस्था बिनि जितु दावगानाय बेफोरखौ माने बिथांमोना नायगिदिंफैदों दिनै अन्यान्य रायजो जेफोर माने काउन्सिलफोर दं गोबां काउन्सिल दङ नर्थ इस्टआव बे काउन्सिलफोरनि दैदेनगिरिफोरा दिनै हाग्रामाखौ नेतृत्व खालामनानै
बे सिक्स शिड्यूलनि माखासे खामानि दामानि डाइरेक्ट फान्डिंनि खोथाखौ लानानै हयथ' मोनसे समाव हाग्रामानि नेतृत्वआव दिल्ली सरकारजों बे खोथाफोरखौ रायलायनाय जाबोदों। ट्राइबेल अर्थात बर'फोरजों लोगोसे ट्राइबेल आरो नर्थ ईस्टनि माखासे सिक्स शिड्यूल ओनसोलफोरखौ हाग्रामाया मोनसे समाव नेतृत्व होबोदों। बे बांद्राय बुंनाय जाया आरो जों बुंगोन बे बिटिसि ओनसोलाव जि जौगानाय दावगानायनि खोथा बुङोब्ला दिनै नै थांनाय 14 तारिख डिसेम्बरनि 14 खालार खालि 14 खालार खालि मसलपुराव बर्षपुर्ति अर्थात बोसोरसे जानायनि मोनसे माने मा होनो बिसोरो मोनसे प्रग्राम खुंदों। आं सानो बा मानसिफ्रा बेफोर प्रग्रामखौ नायनानै गोबाङा सावरायदों अयथाजोंबो जोंनि गेजेराव मसलपुर जिल्ला दिनै जिल्लानि हेडक्वार्टाराव जों मोनसे प्रेस मिट बेवहाय लिंदों आरो जों बिनि दारै रायजोनाव मोनसे मेसेज होनो सानदों। थांनाय 15 तारिख बड'लेण्ड रादाबाव ओंखारनाय राकेश ब्रह्म बिटिसिनि EM फिसारि आरो भेटेनारि डिपार्टमेन्टनि EM नि सायाव जे बड'लेण्डनि आगुनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव आरो मसलपुर जिल्ला BPF हानजानि सायाव जि अजद दैखांदों बिनि सायाव जोङो बेनि फिननाय होनो होननानै दिनै बेवहाय प्रेस मिटखौ लिंनाय जादों। बिनि सिगांनो जोंहा दिनै दुखु गोनां खोथा जोङो सासे जोंनि BPF नि मावथि दिहिरा ब्लक कमिटिनि BSU नि गाहाय नेहाथारि रूपक नार्जारी बिथांखौ जों दिनै मा होनो थांनाय माने कभिडआव बिथाङा बेरामाव गोग्लैदोंमोन आरो फिन बे बेरामनि मोनसे आरो जाफिननायाव बिथाङा माने दिनै जिउ गोमाबाय। बेखायनो जोङो सिगां जोंनि बिथांनि जिउमाया जाहाथे सिर शान्ति लाभ खालामो बिनि थाखाय जोङो कन्डलेन्स मोनसे खालामनो नागिरदों। आं गासै जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे 1 मिनिट कन्डलेन्स बिथांनि थाखाय खालामगोन। आरम्भ जाबाय।